देबि ओंखे रुइ रुइ खेदे मोसाना लालाचिसा आमालाय थांजाको तासादे आंनि नोंबो मुखै जामनाय ता तावान दां जामनाय दंगो अमा देबि आंनि बुमुंनो ता जाबदे आं लाजुआव नाना अमा देबि दिना सुति कयबा कुब्रो नों लाबार बागै निम साय मोनाबदो बोरजो बं खाबला ताई सुति बो कुब्रो खि बो कुब्रो ना तुबो तुकुया ना साहाय मोनामा तो गखार बाहाय दखना 신조 끝으로 수로 빠이라 간 너너래 쩌랑도 뭐도 아사파라 꼭 살도 누누카 안 시대 고물 말어 앙누자 니니 다이롱마 사시네 앙보 게렌데 와란티 리사우 다도 포레스 바이닝 마사마 무이머남 브렘 부투이 아이 부티기 살만자 앙 저토노 살만은 너는 아이 야kun 디거게 고쿠무 미스탄고 नोंखोना बिसनाव खिखुनाय ताई दादु फरेस्ट जलि जानाय अनो लाइसेन्स जानाय नोंखोना केम्पास कानि दादु फरेस्ट जलि जागला नि केम्पास नि पाका साव तनिदि दादु फरेस्ट ननो जाजानाय आं बाजाराव केम्पास पाइगिना ननो बुलाय हामबाय नों आंनि बुमुं खुइ जादि नाना आं साबसिनाय साबि उमा देबि सिख्रा गोनां दाय टेम्पासनि दाम बोसोरबा बिसिया 150 टाकासे आच्छा समनि बागैबा पेम्पास लांनाय माखाय आं सिखानानै तामो दाय आं कानानि तलां दिता दाय आंबो थांसिनाय tak rogon khanaku campus rok tak korang sikana tang ni juro buting ba kya